जाय मानसिया फानग्रा मानसि ना बे मानसिया गावनि बडिखौ देखाय देखाय भिडिअ बानायो गावनि बडिखौ देखाय देखाय माबायदि जों समायना नुगोन माबायदि जों कास्टमार मोनगोन बेखौसो नागिरो मानो गानो गुसुं गुसुंखौ दिनै बिमा बिफाफ्रा मा मेगनजों नायबाय थायो गावनि फिसानि गुसुं गुसुं गाननाय बडि नुजालायनायखौ नै आंनि हारसा एक्टरा सोर बैथालि नरदों आंखौ नायना ला महरखौ एसे नै खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दायो नोंथांमोना नुखादों क्लिपाव आरो टाइटेलाव नुनानै एसेबां बुजिखाबाय जानांगौ नंगौ आङो नैबे क्लिपखौ नुनानै एबा नैबे बर' आइजोनि रिल्सखौ नुनानै दुखु मोनदों मानो होनोबा बियो गुबुन हारिखौ लादों गुबुन हारिजों जुलि जादों बेफोरबायदि रिल्सआव बुंनो नाङामोन जे बर' समाजाव माने बर' हारिखौ बियो मुगैनो नाङामोन जिबायदि बाथ्रा बुंदों माने जेन जोंनि बर' हारिया जेबो खामानि रोङा जेबो थाखा फैसा गैया बिराद गोरिब बिराद सिङाव दङ जोंनि बर' हारिया बैफोरबायदि बाथ्राखौ बियो नाख्रेमना बुंनाय बायदि जादों आरोना बियो जुलि जादों जोंखौ बर' हारिनि बागै बेफोरबायदि एदावहरनाङामोन माने गाज्रि कमेन्ट खालामो बेखौ रायजाखागोन गुबुन हारिजों जुलि जायोब्ला रायजाखागोन गासिबो दा बे बर' सिस्टारा माने बर' हारिखौ लानानै माने एदावहरदों आरोना रिल्सआव नै आंनि हासबेन्डआ आसामिस हासबेन्ड होननानै नायलांबाय थाबानो जाबाय आङो नै फुल क्लिपखौ नोंथांमोननि सेराव होनो नागिरदों आरो नोंथांमोना जा कमेन्ट खालामनो गोसो बे सिस्टारनि बागै खालामनो हागोन 100% कमेन्ट खालामनो हागोन आरोना रायो मोजां मोनो नोंसोरनि खोथा कमेन्टआव बेखौ बुंहरथार बे बर' हिन्जावनि बागै दा नायग्रोनोसै जों क्लिपखौ फैदो दा गिबियावनो बयखौबो फिन खेब बरायहरबाय जोङो भिडिअखौ नायग्रोना लानोसै ओमफ्राय आं बे बर' सिस्टारनि बागै मोननैसो बाथ्रा बुंनोसै फैदो आंथ' फानग्रा मानसिफोरखौ ओरै नायबानो सिनायो जाय मानसिया फानग्रा मानसि ना बे मानसिया गावनि बडिखौ देखाय देखाय भिडिअ बानायो मिथिबायना भिडिअ गावनि बडिखौ देखाय देखाय माबायदि जों समायना नुगोन माबायदि जों कास्टमार मोनगोन बेखौसो नागिरो मानो गानो गुसुं गुसुंखौ दिनै बिमा बिफाफ्रा मा मेगनजों नायबाय थायो गावनि फिसानि गुसुं गुसुं गाननाय बडि नुजालायनायखौ गोदोनि जुगाव गैयामोन जोंनि बर' समाजाव जों उन्दै समावबो जों नुबोनो थाङाखै जों जेब्ला लाजियोमोन बिबै बिबौफोरा जोंखौ एदावोमोन फंसे फंनै बिबै बिबौ जानायफोरा गाज्रि राव दं अब्ला जों लाजियोमोन अब्ला जोंखौ बुङोमोन देनां हौवा मोनबानो आबौ मोनबानो लाजिगागोन ओरैगोन होननानै मा होमबा दानि सिख्लाफोरा गासिबो हौवाजों उन्दुनो थांजोबो नामा बै गासिखौबो होनाखै आङो बै खान्दा गानग्रा बडि देखाय देखाय भिडिअ बानायग्राफोरखौ बिलिरलायनाय भिडिअ बानायग्रा खिथु नुहां एकदम फिन्दा नुहुरलायनाय गासिबो माबालायनाय गानलायलायनानै भिडिअ बानायनायफोरा मा बिसोरो माबा नामा हौवाजों उन्दुखांजोबनायखा बेनिखायनो लाजिया बिसोरो देखायनो हौवाजों उन्दुखांबासो मानसिफ्रा लाजियानो गावनि बडि देखायनो गावनि पारफेक्ट पार्टफोरखौ देखायनो लाजिया जाहैदों होमबा बिसोर गासिबो देखायो आंनिबाथ' आं माने फ्रायैनो देखायखायो जाय मानसिया गोथार मानसि बे मानसिया मालाबाबो गावनि बडि देखाया डाइरेक्ट खोथाखा जाय मानसिया फानग्रा बे मानसियासो बडि देखाय देखाय भिडिअ बानायो मानो होनोब्ला बिस्रा कास्टमार बोनो नांगोन ना अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय बेनो आरोना आङो मोननै आपडेट होदों बेयाव माने सासे बर' लाइमोनाबो माने लोंनानै जानानै माने गाव सिंगेल थानानै माने गुबुन सेंग्रा सानै साथामजों माने बियो पार्टि खालामनाय आरोना दा सिख्ला मानसियाथ' हारसिंनो सेंग्राफोरजों दलाव थानानै बेफोरबायदि गिदिंनाया मोजां बाथ्रा नङा माला समाव मा जायो गोरोन्थि जाफ्लांनो हागौ सानसे समाव नाथाय सानफ्रोमबो गोरोन्थि खालामनायानो जोंनिनो मेन खोथा आरोना बिराद लासिंनि खोथा दा बे सिस्टाराबो नोंथांमोना क्लिपाव नुखादों बेनिफ्राय आङो दा भिडिअखौथ' फुल होखाबाय माने गान मोनसे खनदों आरोना गान रोजाबदों बियो गाव बेफोरनि बागै रेप सं खनदों आरोना दा आङो गाज्रि मोनदों बे सिस्टारा जे गावनि गोसोखौ हिम्मत खालामनानै सेंग्राफोरजों दलाव बेफोरबायदि गाज्रि लोंनानै सोबनानै बेफोरबायदि जाफादों दा गावनि बिमा बिफाया बेखौ नुदोंना नुवाखै गावनि फेमिलि गावनि बिमा बिफाफोरा बेफोरबायदि भिडिअखौ नुदोंना नुवाखै सेंग्राफोरजों जे बेफोरबायदि हारसिंहाला थानायाथ' मोजां नङा हाबा जायालासिनो मा जायालासिनो लिरना फरायनाबो आजिखालिनि जुगाव बेंग्रा जाना थायो बेंग्रि जाना थायो बेफोरखौ आरो मा बुंबावनो आरोना नोंथांमोना नुखादों आरो बैफोरबायदि बर' हिन्जावखौ बुंनो नांला आं बुङोना सानफ्रोमबो भिडिअ आं बुङो जोंनि बर' सिख्लाफोरा
गुबुन हारिनि सेंग्राफोर गुबुन हारिनि हौवाफोर नुयोबा जुलियानो जाथों गथ'आनो थाथों बियो थांनायाव बिराद एक्सपार्ट आरोना बिराद एक्साइटेड जाना थाखायो बर' हारिया फिसा गोनां नङा सेंग्रा सासे बोरायना थाथों बेखौ ओरैबायदि नायनो बागोन थै बियो रागबाय बोरायबाय थालिर गायनो समायबाय बैफोरबायदि जायो आरोना हारसा बांगालखौबा बे गथ' सासे थाथों हिन्जाव सानै थाथों अब्लाबो बे खारसनथारगोन मानि थाखाय हारसा बांगालासो थाखा फैसा दङ नामा हारसा बांगालासो अननाय दङ नामा बर' हारिया गैया आरो जेनेबा बैफोरबायदि नांगौ जेबो गैया आंहाबो बुजिगोन उनाव गासिबो बुजिगोन जायफोरा बुजिनानै दा जोंनि बर' सेंग्राफोरजों जुलि जाफैदों गुबुन हारिजों जुलि जानाय बोरै आलाय सिलाय जानानै जोंनि बर' सेंग्राफोरखौ बा जोंनि बर' हाबा जानायफोरखौ लाफायफिनदों दा नोंसोरनो मान सन्मानखौ खेलायदों माने नोंसोरनो गाज्रि खालामदों अलरेडि फेमिलि थाखानाय गथ' थाखानाय हिन्जाव थाखानाय बैफोरबायदि हौवाखौ फुस्लायनानै लाफैदों नोंसोरो गुबुन हारिजों होना हरजादों बेनिफ्राय जोंहा बैफोरबायदि मोजां संसार हौवा हिन्जाव अनलायना जानायखौसो नोंसोर गेजेराव फैनानै सेफायफैदों बैफोरखौ एसे बुजिनानै ला आरो बिमा बिफाखौ बुंदों बिमा बिफाया एसे नायबानो जाबाय बेफोरबायदि सिख्लाया जे लोंना जानानै बोरैबायदि देखायबाय दोङो बोरै गुबुन हारिजों थांनो हाखो बेनि थाखायनो गावनि बिमा बिफायाबो स्मार्ट जानांगोन गावनि गथ' गथायाबो स्मार्ट जानांगोन जियाखै खुनु लाजिनायानोथ' गैया गावनि बिमा बिफाखौ मान सन्मान जानाय गावनि गथ' गथायखौ मान सन्मान जानाय मा देखायनो सानखो हा बैफोरबायदिखौ जोङो बुङोबा गाज्रिसो मोनबावगोन दा बेखौ बाथ्राखौ नों मानो बुंदों मानो माबादों बेफोरबायदिसो बुंगोन दा कमेन्टफोराव दा राहर बै सिस्टारखौ राहर जे गुबुन हारिजों थांनानै जोंनि बर' हारिखौ मानो बियो अपमान बेफोरबायदि सिख्लायानोथ' जोंनि बर' हारिखौ मान सन्मान जानाय खालामो माने हारसाजों हाबा जाबाय दा जोंखौ एदावहरनाय बायदि जाबाय ना गोबां दोङो लोंनाय जानाय आरो सिस्टारखौ नुदों रेप सं मोनसे खनलायनाय हौवाफोरनि गेजेराव बे हारसिं सिख्ला लाजिनाय गैया गिनाय गैया मा जागोन मा मागोन आरो गाज्रि गाज्रि बुंबावदोंसोमोन आङो मिउट खालामना होदों भइसखौ दा बुंबालाय गोबां बाथ्रा दङ बेनिखायनो आङो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन हाजारसे राहर नोंथांमोना कमेन्टआव मा बुंनो बिसोर हिन्जावनि बागै ओरैबायदि गाज्रि गाज्रि हारसाजों थांनानै बांगालजों थांनानै माबायदि मोजां मोनो बिसोरो माबायदि पस्तायना फैगोन उनावसो मोनथिसिगोन आरोना आरो सासे सिस्टारनि भिडिअजों आङो शेयार खालामना होबाय जोबोद मोजां खोनादों सिस्टारनि बुंनायखौ बिराद मोजां बाथ्रा बुंदों जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा मोनसे ट्रेडिसनेल ड्रेस गाननाबो भिडिअ बानायो आजिखालिनि जुगाव खान्दा गानगोन फुन्दा गानगोन बेफोरखौसो मोजां मोननाय जाबाय आरोना माबायदि जे मोजां मोनो बिसोर बेफोरबायदि ड्रेसखौ गाननानै दिनै बिमा बिफाया बिसोरखौ मा नायनानै थाखो मा मोखां नायनानै थाखो बेफोरबायदि गाज्रि गाज्रि स्वभाबखौ बेखिनिसै नोंथांमोना जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो बेफोरबायदि भिडिअ नांगौबा कमेन्ट खालामहर आं शेयार खालामबावगोन अब्ला नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय